खुलुमबाय गिबियाव गोजोन बड'लेण्ड इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। बे इउटुब गोजोन बड'लेण्ड चेनेलखौ नोंथांमोनहा साबस्क्राइब खालाम। आङो बेबादिनो गोनां भिडिअफोर लाबोबाय थागोन। गिबियावनो दङ बाक्सायाव जोबोद दुंहाव थासारि जानानै दङ आरो बे जानायनि जाहोना जाहैबाय जुबिन गार्गनि रुंसारि जानायनि दायाव हमजानानै दोननाय सामकानु महन्त आरो सिद्धार्थ शर्मा आरो बेजों लोगोसे दंबावो बिथांमोनखौ बाक्सानि जिल्ला जेलाव दोनफैनो लाबोनायाव हेंथा होदोंमोन रायजो राजाफोरा। गोबां दावराव दावसि जादों। बेनिफ्राय पुलिस आरो पाब्लिकनि गेजेराव नारा नाथार जानानै बेवहाय गोबां सुबुंफोरा आरो पुलिसफोराबो जखम जानो गोनां जादों आरो बेवहाय खौरांगिरिफोराबो जखम जानो गोनां जादों। दाबो बाक्सायाव दुंहाव थासारि। दा सामकानु महन्त सिद्धार्थ शर्मा मोनहा बाक्सानि जिल्ला कारागाराव बिथांमोनहा दा मैयानिफ्राय थाबाय। दा बेखौनो रायजो राजाफोरा जोबोद हेंथा होनायाव जोबोद दावराव दावसि खालामदों आरो पुलिसफोरनि गारिबो सावदों बिथांमोनहा, जायनि थाखाय इन्टारनेटखौ बन्द खालामनानै दोननो गोनां जादों। बेनिफ्राय बिटिसि सरकार खुंथायनि सेथि इसि जथुमाव सावरायनाय थांखि लानाय हाबाफारिफोरनि सायाव इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि बिथाङा खौरांगिरि मेल खुंनानै बुंदों जे नोंथांमोनहा इस्ताहाराव जे बुंदोंमोन मोनबा थांखि, दा बे मोनबा थांखिनि माथो मोनसेखौबो थिग मथ' बुङाखिसै, थिग मथ' रादाय होनाय बादि मावनो खोथा होआसै होननानै बुंदों बिथाङा। माने हा फाट्टानि बेलायावबो बुंदों हा फाट्टायाथ' होबानो जायो, बेखौ मा आरोबाव नायबिजिरनाय मानाय। हा फाट्टायाथ' इउपिपिएलनि समावनो फुरा कम्पिउटाराव जिनिसखौ माबानानै होखानानै फैजोब्बाय, कम्पिउटाराव रेडि खाजोबसै दा होननानै बिथाङा बुंदों। दा बेखौ मानो आरोबाव समय लाबावनो नागिरदों, माने नायबिजिरनायनि खोथायानो फैया होननानै बुंदों। बे लिस्टखौ नायदो होदो बेबायदि खोथाखौ बिथाङा बुंदों। लाइमोनफोरनो 100 कौटि रां होनो होननाय बे खोथाखौथ' नोंथाङा मोनबा थांखियाव डाइरेक्ट बुङाखै। बेनिफ्राय फार्स्ट इसि जथुमाव बेखौ बुंदों बिथाङा। आरो गागि नोगोरारिफोरनो 10 कौटि रां होनो होननायखौबो बुङाखै। बेनिफ्राय आइजो जौगाखांनायनि 40 कौटि रां होननायखौ बुङाखै आरो गोग्लैसोनाय रांखान्थियारि महरै गोग्लैसोनायफोरनि थाखाय 50 कौटि रां होनो होननायखौबो जेबो बुङाखै। बिथाङा बे खोथाखौ बुंदों। बिथाङा बुंदों बेफोर खामानिफोरखौ जुदि थाबै मावाब्ला जोङो जोंनि लाइमोन गांखं आरो आइजो गांखं बिथांमोनहा खिन्थु सेक्रेटारियेटनि लांगोनायाव धरना होनो राजि आरो जों गुदि कमिटियाबो राजि धरना होनो आरो सेक्रेटारियेटआव। मानो जोङो गोख्रों बिर'धि जानानै सब समय बिटिसि खुंथायाव दङ आरो जे मोजां हाबा बेफोराव जों जेब्लाबो मदद होलांबाय थागोन होननानै बिथां इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारिया बुंदों। बेनिफ्राय महाभारत दुरदर्शनाव महाभारत जे सिरियाल जायोमोन आगोलाव गोदो, बेवहाय कर्ण जानाय पंकज धीर बिथाङा रुंसारि जाबाय।